जोंनि सोरगोआव थानाय गोथां आरो गोथार अनखौ इसोर आफा नों आफाखौ दानो बे फुंबिलि मुगायाव इनायनो हामबाय होनदों। मानोना नोंनि गेदेरथार अननायखौ मोननायखाय बे गिलु बालु हरनि समाव जों थैनायनि समान उन्दुनानै दंमोनब्लाबो नोंनि गोथार गांखंजों नों जोंखौ बेंनानै लाबोबाय आरो दिनैनि बे फुंबिलि मुगाखौ मोननायजों लोगोसे नोंनि गोदान सृष्टिखौ जों नुनो हाबाय। बेनि थाखाय नोंखौनो हामबाय नोंफोर बापा जोंनि गासै गोसो मोदोम जिउखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों। फोर बापा दिनैनि बे सानसेमानि समखौबो जों नोंनि आथिं गुदियावनो गथायदों। जोंखौ मोजाङै बेंनानै लादो आरो दैदेननो फोरबाबा दिनैनि बे सानसेमानियाव जों गावबा गावनि खामानिफोराव जों मुखुब जानानै थागोन। बे समावबो नोंनि आत्माजों जोंखौ नोङो दैदेननो फोरबाबा नोंनि गोथार गांखंजों जोंखौ जेब्लायबो बेंनानै लादो आरो नोंनि गोथार आगदा आखाइजों जेब्लायबो नों जोंखौ सिगां दैथिंदो फोरबाबा जोंनि गासै मावनो लानाय खामानिफोर थांखिफोर गासैबो नोंनि इस्सा बायदि जागोन जों फोथायदों आरो जोंनि बे मावनो लानाय गासै खामानिफोर जाफुंगोन जों फोथायदों। फोरबाबा हामबायनो फोरबाबा बे समाव जोंनि गासै नांगौफोरखौ जोंनि साननायफोरखौ मिथिहोनो थाखाय बे मोजां सम आरो खाबुखौ होनायनि थाखाय फोरबाबा दिनैनि बे सानसेमानि सम आरो जोंनि गासै खामानि जों साफ्रोमनि गोसो मोदोम जिउखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायनानै सासेल' बासायग्रा खृष्ट फोरबो जिसुनि मुङै बिबाय आमेन।